दिनै थुइबा सामासि फेसबुकआव कायसा पोस्ट नुगै उफ जोंनि बर' राव आसुके अन्धबिश्वाससो जों तङै तंखौ ओ पोस्टनो सिगां नायै नायग्रादि Kaya naman Kanan bitin na nay de. Lahawan. Kay de ang tonga jangkring tongka. Ako ma, upa hatong gadi ang nano na harikay. नुखादे तुमंखा बो उदयपुरनि मातारबारि आमा हाकसार अरनि जे मताय तंमनिसि ताबो ओ बरंनि र थांपायलाफो ओ बरंनि आत्माबो बनिबो सागो हायपायलाफो बनि र ताबो बस मताय पायलाफो टिभि रगो कायसा माने कायसा सिरियाल बा खायनाय र कायसा खायफनोगो बहुत फुनुंगमानि बनो नगैबाबो इनफ्लुएंसिंग खाना बयके बबो एक्टिंग खायने कफाय ओ मायरो ओइ तंग ताबो हापन ओ जागबो उंमाला द बोले कायसा इनकाम सोर्स खायने कायसा रां आजेवानि लामा खेवान सय फनो ओ मायरो एक्टिंग खायखना ताबो जों पाब्लिक रसि आसु बेबो कुपके जों थांलाय ताबो बनो नुक ना मा ताबो खनोलाय हा कबर जालाय जाफियो नायना उफ सिन पाब्लिक बो खारसु आसु बिसास जे फानो बिसास खायलां आसु के मुसुगलां मानसै नायले गोबां कुबरनो मतायो थां ताहि सामबा आनि फेमिलि नो काहांके गन तंजा दि रोगी छोगी रक्ता फायरजा दि रां पैसारबो फायरै तंजा जादि हनैनो मोस्टलि बर गोबां कुक बरगनो आनो काहांकरंके आनि फेमिलि नो काहांकरंके तंदि रां गनांगे तने दन्द दो सता फायरदि हि खनो लायजावो पिया अमो खबयो दे रुगी रंया रो यगमा रां पैसा आलि दागरो तंमा दन्द दो सा फायो अमो अंनाय बरग मनै आसाय फायो अमो ओङो पियाबा मतायो थाङै मोस्टलि बरगनो अमहाके खनो लायबो ते बनि परे बार बाकी नि जेने पर्सनल डिमान्ड तंना बनो खनो लायबा हाय खाय रजा दि के हाय रनाय हाय खारके हाय रनाय हाके रजा दि पर्सनल थाते इनके तो अपन मोस्टलि बरगनो अमहाके तै खनो लायबो अमो कबैदे ओंतमा ताबो अर थांबो माहि खनो लायजाव ना मुंसासो रुगि इनकेबो बनो थाङै हाकबार मुंसासो तमा बिजनेस दान्दा बबो खायनि हिं जादोना इनके बनो खायले जावना जोंनि बर' बफोराव जानो कपलसनाय जेसु अन्धबिश्वास तंनाय जोंनि थानिव वानसंगो आसंनाव माहायके पद्रे परकेनो बसकां सालो बसं नुंनाय माहायके फेक एक्टिंग रो खायमानि रो बेलायनो संनुंनाय आसु 2024 सोशल मीडिया ने जुग साइंस ने जुग हरसासि मेजिको से तंगै लजिक नि दुनिया ओसि वानाबो हायसे चिन्ति प्रसार तांखे थांगासिनो बा फोरनियाव जागोन लामो यगबायसिनाय दा